back my pknbodocreation YouTube channel आंनि गोदान भिडिअ फिन नोंथांमोनखौ खेबसे बरायफिननाय थाबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव ओरैबायदि भिडिअ लाबोनो नागिरदों बे भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बिथां जोंहा बड'लेण्ड टाइगारा दिनै फिन बबे हाग्रानिफ्राय ओंखारबोफिनखो बेखौ नायदो नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामना होदो खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आच्छा आं दिनै कामाख्या मन्दिराव थांनानै बरियासे फुजा होनानै फैबाय नोंसोर बुजिबालै खासेव आरोनानोबो मुरि जाहोनानै फैबाय बोरमानो थालिर जाहोनानै फैबाय इंटरव्यू के बाद भेजे थे तेरे जूते मतलब तूने मेरे जूते बेच दिए अरे कोई आइटम बचा ही नहीं बेच जरा लाइभआवहाय मोनसे बिबुंथि खादोंमोन आमायसेम जे नोंथां नोंसोर बुजिबालै इंलिशआव आंकोल आंकोलानो आयं आंकोलानो आमाय आंकोलानो आदै आंकोलानो गासिबो जोंहा हाग्रामा सालथियाथ' फिल्डआव नामिबाय नैबे फान्था गेलेयाबोथ' फिल्डआव नामिनांगोन दा हाग्रामाथ' जावन बिराद चेलेन्ज बेनिखायनो बरियासो होना फैबाय कामाख्या आइनाव बोर बिनानै फैबाय बैसागुनि उनाव बिटिसिआव धुलाव जिरायगोन नोंसोर बुजिबालै रायजोफोर हाग्रामा सालथिखौ आङो बायजावनि दे नोंसोर हामा मोनना दे इसके मुंह में पैदाशी सुपारी है ये तोतला है आच्छा गासैखौबो आं खुलुमग्रोयो बिपिएफनिफोरखौ नोंथांमोना आंनि गोदान चेनेल मिस्टार धनजि ब्लग्स इउटिउब चेनेल डिसक्रिपशनाव लिंक होनाय जाबाय साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आच्छा हाग्रामा नोंसोर बुजिबालै इंलिशआव आंकोल आंकोलानो आयं आंकोलानो आमाय आंकोलानो आदै आंकोलानो गासिबो खिगुगोन एबार आसु गोरलै नुगोन बेनिफ्राय बाद्द'खां लायनांगोन सिमाङाव No, I'm telling you. नायगासिनो दं नायलाय खालामनांगोन हाग्रामाखौ बे बाराव आङो खिनाय बेमार खालामनानै होगोन हाग्रामाखौ बे बाराव आं हासुनाय बेमार मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है बे बाराव आं खिबि बुनाय बेमार खालामगोन